जिसे नं बावखुंग्रि बियाबनि MCLA धनेश्वर गयारिखौ देरहासार खालामनो UPPL दोलोखौ नागारना फिन BPF हान्जायाव जयनिं जाफैयो। क'क्राझार जिल्लानि 11 नं बावखुंग्रि बियाबनि औवाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय थुरिबारि गामिनि सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ दुखु मोननानै फिन हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव सा 15 सोद्रोमाफोरा MCLA धनेश्वर गयारिजों जयनिं जाफैयो। जोंहा दिनै थुरिबारि गामिनि जोंनि फंबायफोर आंनि बियादैफोर माखासे समाव माबा माबि सिन्था खालामनानै दस्रा दोलोजों हाबदोंमोन, नाथाय दिनैनिफ्राय गासिबो BPFआवनो हाबफिनजोब्बाय आरो BPFनि जानानै खामानि मावनो दिनैनिफ्राय साखाफारा जाबाय। बिसोरो गासिबो थुरिबारि गामिनि, जोंहा औवाबारि BCDC औवाबारि प्राइमारि कमिटिनि।